जोंहा नै बर' न'खराव बेरायफैबाय बर' न'खरखौ नायलांदो नोंथांमोनहा नैबे जाहैबाय इसानसालि जि दाग्रा दानो रोङाबाबो एसे नायबाय आरोना माइदि Tadi semua. Đâu đung lên có này. Mèo. Đâu mà sẽ đung lên. Đâu khác không? Khi một lên đầu. Sini pagi terus mau mandi bisa. Ada nama ni bakti orang ini dua. गोदोनि दा नुला दासो नुफिनबाय औ जौ माबायो गोदो दा नुलालै गोदोसोमोन जौ माबायाव हायखांग्रा जौ हायखांग्रामोननो लावथाय jangan le be mama bae mama baनायग्रा सिनायबाथाय बेयो गोदो बाहायोमोन औ जों गोदो माबा दाथ' माबाफोरनि लहानि बेनो जागोन दाउ दैग्रा सिगांनै आबाद मावनायावहाय मा आगजुफोर बाहायोमोन बेफोरखौ साजायनानै दोनदों दानि जुगावथ' बेफोरखौ बारा बाहायनाय नुनो मोनला ओरैहाय दङ कफ्रि गोदो माने बेबायदि आलायनानै दोनोमोन आरो कफ्रिखौ दानि जुगावथ' कफ्रिखौ नुनो मोनला दानिया माइ गायनायफ्राव बाहायसै रेनकट साथा बेफोरबायदिखौसो बाहायसै आरो नै गोदो दैखरसो बाहायोमोन दमकल गैयामोन नाथाय दैखरखौ दानि जुगावबो बाहायो मोसौ गलि माइहुं